गुबुन गुबुन दखराफ्रा जेरैबायदि बरायदों बर' बिजोंजों फरायनाय मेट्रिक आनजादाव जायफोर सेथि मासि आवग्रिनो हादों आरो बेखौ गोबां दखराफ्रा गोबां माने केटेगरि बानायनानै सोरबाया टप 10 बासिनानै सोरबाया टप 3 बासिनानै जेरैबायदि जोंनि जिल्लानि सिङाव बा जोंनि जिल्लाल' नङा गुबुन गुबुन जिल्लानि सिङावबो बेबायदि हाबाफारिखौ लानाय बायदि बे पर्बतजरा साब डिभिजननि सिङाव मंगलाजरा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बर' बिजोङाव फरायनानै मेट्रिक आनजादाव सेथि मासि उथ्रिसार जानो हानाय गासै 11 फरायसाफोरखौ बरायदों। बेयाव जोङो बाहागो लाफैदों। थारैनो बेयो मोनसे बाख्नायथाव हाबाफारि। जोङो बयबो मिथिगौ फरायसा जिउआव गासिबो बाथ्राफोरखौ बुजिजोबनांगौ बा गासिबो बाथ्राफोरखौ फरायसा जिबनाव मिथिजोबा बुजिस'जोबा बेखौ एक्सपिरियेन्स मानसिफ्रा बा गिदिरसिन मानसिफ्रा माखासे खोथा बाथ्रानि गेजेरजों बिथांमोनखौ गोजौ सोलोंथाइ लानायाव थुलुंगा हरनांगौ बा थुलुंगा होनांगौ। बेबायदि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि हाबाफारिफोरखौ लाबाय थादों। बेबायदिनो मंगलाजरा दखरा एबसुआबो बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोङो नुनो मोनदों जोंनि मेगनजों आरो जोङो मोनदांदों जे मोनसे गोदान आबहावा लोगो मोनहैयो। गोजौ फरायसालिनि जोबथा आनजाद जिहेतु मेट्रिक आनजादखौ उथ्रिसार जाखांनायनि उनाव गुबुन फरायसालियाव एडमिसन खालामहैयो बा गुबुन कलेजाव गुबुन हायार सेकेन्डारि स्कुलाव। दा बेयाव गोबां रोखोमनि लोगोफोर लोगो मोननो हागौ, मोजां लोगो गाज्रि लोगो। दा बेखायनो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जों जोंनि फरायसाफोरखौ खावलायदों जाहाथे मोजां लोगोखौ सायख'नानै लायो। मोजां लोगोनि गेजेरजोंनो जोङो सासे मोजां सुबुं जानो हायो आरो गाज्रि लोगोनि गेजेरजोंनो जोङो गाज्रि सुबुंबो जानाय जोङो नुनो मोनदों। दिनैनि समाव जों नुदों माने हाइ स्कुलाव फरायनाय समाव मोजां गोसो होनानै फरायोब्लाबो गोबां रोखोमनि लोगो गाज्रि लोगो मोनसनहैयोबा बेयाव निसा मुवा जानाय माने ड्राग्स बा गुबुन गुबुन बेबायदिजों लोब्बा जाहैनानै गोबां फरायसाफोरखौ जोङो धंस' जानाय नुनो मोनो। बेबायदि निसा मुवा जानायजों फरायनायाल' खहा जायो बे नङा, गावनि देहा आरो न'खराव मोनसे गोजोन गैयै थासारि, बिमा बिफाफोरजों दुम दाखाल जानाय गोबां बेबायदि परिबेस आरो गावखौ जोबस्रांनाय बा फोजोबस्रांनानै लानायनि बियो मोनसे जाहोनबो जायो। दा बेखायनो जोङो खावलायदों नोंथांमोननि गेजेरजों जोंनि फरायसाफ्रा गोदान मोनसे आबहावाजों माने खाब जानानै जाहाथे मोजां लोगोखौ बासिनानै लायो, जोङो बेखौनो खावलायो। जोङो फरायसाफोरखौ खावलायदों जोङोहा मोनसे गेदेर रेसपन्सिबिलिटि दं, जोंहा गेदेर मोनसे बिबान दं। जोंखौ बिमा बिफाया जेरैबायदि उन्दैनिफ्राय फेदेरो फोलावो फोरोङो। दा दिनै मेट्रिक पास जाबाय, मेट्रिक पास जानायनि उनाव गोजौ सोलोंथाइ लासिगोन। गोजौ सोलोंथाइ लाखांनायनि उनाव गावखौ सासे सुबुं सम्पद एबा सासे मोजां मानसि हिसाबै गायसननायनि उनाव बिमा बिफाफोरखौ जोथोन लाफिननांगौ बा बिबाफोरखौ हेफाजाब खालामफिननांगौ बा ओनसोल जौगानाय बा जोंनि समाजनि हाबा मावफैनांगौ, हारिनि हाबा मावफैफिननांगौ। बेखौनो जोङो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों जोंनि फरायसाफोरखौ खावलायदों।